Angale. Anga. Hả? Ande. तुम दिल की धड़कन में रहती हो मेरी इन सांसों से रहती हो रहती हो बाहों हट kamu nana तुम दिल की धड़कन में रहते हाँ kamu क्या bahoं में sudah puasa nih jauh ya đây không có thằng giúp đỡ đã sẽ bắt thằng đấy itu bau udang nih sasan ăn sesar semua gitu roh keren sas gimana si benci ni gua đang nấu mưa na anh muốn kelewan huan ini mau udang na ngapa Bigam lihat muzang nih be udah iya biasa buat kamu lah hai ada nih hai dulu jangan semua ada aduh kalau jangan aljuhul nuan सम जानांगौ बिदिनो सम जानांगौ kamu kamu gaya nah apa sih kamu kamu gaya dah jangan tunjuk udah sampai ini lah masih kenal kan enggak enggak oke ini tadi gue jika gelman kan akhirnya mana biar kenapa sikit gaya nih sikit gaya langsung kena boleh tak kena boleh
माया ओंख्रिया गोबावबो नाया नामा बेखौलाय नोंथारा हैबाय नामा नानि फैयाखैलै ओंखारदै बेबो आं फैसा थिखांजोबनो हायाखै 250 500 थाखा दं बारानिबो जायासै खामानि मावनाया सानसेजोंबो जाबायना आंनालाय मैयानो दाख्लैबो थांनाया खरस जादों नांगौबो जोबा बिदाफोराव रायहरगासिनो मुलिफोर लाबोनानै मोजाङै संना जा देहाखौ फाहामना ला गिदिर एन्जर दं Gila. नोंनि बायदिसो होफैबायहाय गारि ड्राइभारा ओंखारनो होगासिनो आंखौ नागायाव गारियावनो गारि फैनानै ससेबा खबस' जनायानो सेन्देला गोदान बायनायानो गोदाना नङालाय गोदाना मायाथ' जखो बै आं गोसोम गानबाय थायो नायो आं र' सेन्देल लायनि सेन्देल नाङा दे नों थांनो आंनो लाबोगोन हिनजाव मानसि नोंसोर जानाय नङा नालाय ओरैबायदि खानस्रु लाबोनो आरो बेखौनो होफैयो माबा 200 लादों आरो खानस्रु नोंनि बायदिसोहाय
आङो बेनिखायनो Kemana? Ada. गिदिरद्राय जायोहाय 5 नम्बरनिया जायो 6 नम्बर होदो मुजा गानाबानो गलाङो नै मुजा गानबानो गलांबावोसो न'आवसो सोरनोबा होबोलाबाय थांबा बांद्राय गिदिरसिनबो गानबोयो 5 नम्बरानो थिग आंना Enggak. Mana video sebelah mana? बायनानै जादोंमोन फिथाखौ माबा 70 थाखा नामा 80 थाखा ना 90 थाखा लादों होनदों ओमफ्राय माबाल'नो आरो सयथाम फिसा फिसा जानाय बायदि मोनासैनो लोगोफोरजोंना बे मैया फैखादों आरो फिथा जागौमोन No, no, no. 10 केजि 20 केजि संनानै जायो सावब्रब जाब्रब लोगोफ्राबो जोबा